हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव गोदानै मोनसे फैनो गोनां एबा आपकामिं बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। स' नोंथांमोना बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर DK दैमारि प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे सिरि सिरि नोंखौ मुंनि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां हेलिना दैमारी लोगोसे देबजित दैमारी बिथांमोनखौ। आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिमाल दैमारी लोगोसे बेबी राभा बिथांमोना आरो मेकआपखौ खालामदों निजोमस्रि बर' बिथांजोआ। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां सिरि सिरि नोंखौ अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना DK दैमारी प्रेजेन्ट चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो आसा खालामो बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो हगारना होगोन होननानै। स' नोंथांमोना बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायनो बेसेबां एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। आरो मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना एसे नेनानै थाथ'लायदो। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां सावथुनफोर एबा मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेट्सफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।